थादोंमोन बियो माने थगायना फैसा बिहरबाय थादोंमोन 1,30,000 ना बेसेबां 1,35,000 हैगासिनो दंना। हेलो लोगोफोर बयखौबो खुलुमबाय। आंनि माथोआ गोसा फैयागोन मानो होनोब्ला आङो बहुद दायो दुरबल जानानै दङ जे फुंनिफ्रायनो उदै सायै सायै थानो हायाखै। दासो एसे आराम मोनदों खिन्थु नाथाय बिखिनियाव साबाय थादों दा बिथिं ओमफ्राय दै लोंबानो खुगाथिं दैयानो ओंखारफैयो ओमफ्राय बिदिनो आरो थानो हायियाव खिनोबो ओंखारो दै लोंबा ओंखारलाङो माबा मोनसे जाबानो। दासिमबो आं ओंखाम जायाखै। फंबायखौ आङो एनार्जि ड्रिंक रेडबुल बेखौ लाबोनो होनायमोन ओमफ्राय फंबाया लाबोबाय लोंबाय। आङो न'आवबो खिन्थाहरदोंमोन आंहा बिदि जादों होननानै। दानिकि मैंगो जुस बेखौ आङो लोंबाय थायो नालाय मालाबा सानावबो लोङो मालाबा हरावबो लोङो आरोना माजा जुस 10 टकानिबो आरो 40 टका बिदिखौबो लोङो आरो स्प्राइट। आं बेंगलराव फैनाय तामां स्प्राइटसो लोंनाय जाबाय। स्प्राइट नङा माबा स्टिं दे। ओमफ्राय बेफोर बुस्थु बारा लोंबाय थाबाबो माने गेस जालाङो आरोना। ओमफ्राय फुङाव मोखां सुनाय समाव दानिकि माजा बेयावनो एसे ओंखारना फैदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आं सानदुं गेस जाबा मोननिया उदैया दै लोंना होनोसै। ओमफ्राय मानसिफोरा बुङोना दै पुरा लों ओमफ्राय फुङाव बिदि खालामनांगौ बेखौ खालामदोंमोन आं। दैखौ दिहुनना होनाय जेसेबांखिनि दै लोंदोंमोन नाथाय थेवबो हामनाय मानसिफोरा गेस जालांबाय ना मासो जाबाय दाबो एसे जाबाय थादों खिन्थु बांद्राय सानाया एसे खमिदों आरो दै। न'आवबो एसे जानिकि बाथौ थानसालियाव एसे रायसननो होबाय आइमोनखौ। ओमफ्राय गुथारि अरायथा गुथारि बिथाङा गावनि बेसेन गोसा खामानिखौ दिन्थिनानैब्लाबो आंनि न'आव फैनानै आंखौ रायसनना होदों जाहाथे माबाफोर जादोंब्ला डक्टरनि मुलि जाबाबो माने हामथों माने मानो होनोब्ला आं इसोरनि गोजौआव एसे आर'ज गाबनांगौ। खिन्थु उदै सानाया हामाखै दै खिन्थु गाबोन आं डिउटियाव थांनो हागोन ना हाया बेखौ मिथिला। बेयाव एसे बांद्राय सानाया खम जाबाय बेयावबो सादों दे बिथिं सादों आरोना। ओमफ्राय आङो माइक मोनसे अर्डार खालामदोंमोन माने डाइरेक्ट लकेसन खालामनानै अर्डार खालामदोंमोन आङो। बिदि माने लासै बुंबाबो माने एसे गोसा खोनानाय नालाय न'आवसो मोनहैबायनो। ओमफ्राय दा न'आव मोनहैनायावथ' आदा मोनाबोथ' भिडिअ खालामाना आरो आं न'आवबो थाब थांनाय जाया। बेनिखायनो आं आदाखौ बुंबाय फैसा गैथ'वा होननानै। ओमफ्राय आङो केन्सेल खालामना होबाय। बिनि उनाव बेयावहाय आरो खेबसे आं लकेसनखौ लिरनानै अर्डार खालामबाय। बेयाव माला फैयो बेखौ मिथिथ'ला। बेजोंनो लोगोसे नोंथांमोनखौ एसे आं आपडेट मोनसे होनो सानदों आरो दे देरहासार इस्लारि आदा बिथांनि इउटुब चेनेलनिखौ आं एसे नोंथांमोनखौ खोनासंहोनोसै आरो दे गाइस। रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आङो लेटेस्ट आपडेट लाना फैलायबाय। आङो सानथामसो सिगाङावहाय मोनसे भिडिअ आपडेट होनाय जादोंमोन जे जाय मानसिया थाखा थगायनानै जाग्रा बेखौ गोख्रैनो हमनो मोनगासिनो दं होननानै आङो बै सानथामसो सिगांनि भिडिअआवहाय आङो बुंनाय जादों। फाइनालि दिनैहाय नै हमनो मोनबाय। बिनि फन नाम्बारखौ बयबो गोसोआव दंखायो जानांगौ 565 मोन ना माने लास्ट नाम्बार 565 आङो स्क्रिनावबो होनानै होखाबाय। दा बेखौ हमनो मोनबाय आरो जाय बेमारि नानिनि माबाखौहाय फैसाखौहाय थगायबाय थादोंमोन बियो माने थगायना फैसा बिहरबाय थादोंमोन 1,30,000 ना बेसेबां 1,35,000 हैगासिनो दंना। गारि थाव सोनो बिहरदोंमोन फालिखाव खारलायलायनानैहाय फट' हगारलायग्राया बेनोमोन आरो। दा दिनैहाय मोनबाय रायजोफोर। ओमफ्राय सोरनि फैसा थगायजानाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फैयोब्लानो जाबाय आरो बे नाम्बारजोंहाय एडजास्ट खालामनानै आरो मानसिजों एडजास्ट खालामनानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फै आरो आंनि अफिसियेल फेसबुक पेजाव थांनानै माने आंनि वाट्सएप नाम्बार दं बेयाव मेसेजबो खालामनो हागोन आरोखि। थ' बेखौ माब्रै हमनो मोनखो बेखौहाय आङो नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दं। बियो बबे जायगायावहाय थायोमोन बेखौबो आङो दिन्थिनो थांगासिनो दं। लामाया ओरैबायदि गोजौ नोंथांमोनाथ' नुबाय जानिकि रिमि नामा बिथाङा ओरैबायदि किडनियाव प्रब्लेमाव दङमोन नाथाय
थाखा फैसानि प्रब्लेमनि थाखाय रायजो राजानिफ्राय मदद बिदिमोन बे बिथांनिफ्राय गारि भारा ना मा बिदिमोन बिदिनो गोबां मानसिनिफ्रायनो थगाय थाखाय जायनो जे बिथांखौ हमबाय देरहासार इस्लारि आदा बिथांमोना बिथांनि इउटुब चेनेलखौ नायबानो जाबाय आङो नामावबो मेनसन खालामना होदों आरो डिसिसनावबो लिंक होना होगोन आङो जे नोंथांमोननो नायदो जे देरहासार इस्लारि आदा बिथांमोननि चेनेलखौ रायजो राजानि थाखाय देरहासार इस्लारि आदा बिथाङा गोबां बाथ्रा बुङो आरो गोबां मिथिनाय बाथ्रा बुङो आरो बिथांनि भिडिअखौ नोंथांमोना जानाखि आं दायो सलायदोंमोन बेखौ नायबानो जाबाय देरहासार इस्लारि आदामोनखौ आं सिलट होगोन आरो बिथाङा बर' रायजोनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांगासिनो दङ नोंथांमोना माबोरै हमदों बेखौ फुल भिडिअ नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव लिंक होना होदों आरो बिथांनि अफिसियेल नामा फेसबुक सोरबा माबाफोर खैफोदाव गोलैदोंब्ला बिथांखौ माने कन्टेक्ट खालामनो हागोन होननानै बिथाङाथ' खिन्थादों आङो जास्ट माने बेखौबो नोंथांमोनखौ शेयार खालामबाय ओरैबायदि माने बेमारि मानसिनिफ्रायसो आरो उल्था फैसा बियो आरोना जे जानाखि बेसेबांबा थाखा जाबाय बे थाखाजोंथ' एसे थाखाजोंथ' गारि भारा खालामनानै थांनो हायो बिनि उनाव बेसेबांखिनि रायजो राजानिफ्राय मोन्दों बेखौ गारि भारा थांनायजों आरो गथायनो हायोमोन ना आरो उल्था मानो बिनांगौ बियो ना जास्ट आंबोथ' बारा बुंनो रोङा दे गाइस जास्ट बिसोरल' बुंबाय नोंथांमोना आंनि जानाखि उदै सानाय बेखौबो नोंथांमोना बर होयो माने थाब हामो देरहासार इस्लारि आदामोनखौबो आङो बिराद मिस खालामगासिनो दङ एबार थांबा बिथांमोनखौ लोगो हमनांसिगोन खेबसे बयखौबो आरो जास्ट माने भिडिअखौ नोंथांमोना मोजां नाङोब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामना होदो आरो जुदि आङो माबाफोर गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंब्ला बर' रायजो राजानिफ्राय आङो निमाहा बिदों आं माने माथोआ क्लियारै खोनादोंना खोनायाखै बेखौ मिथिगोन आरो दे मानो होनोब्ला उदै सानायजों माने पुरा माने थानो हायाखै आं माने मानो होनब्ला बे भिडिअखौबो आङो बनायनाय जाबाय जे नोंथांमोनजों भिडिअजों रायज्लायनानै जे आं एसे गोसोआ मोजां जाथों नामा बिनिखायनो आं बे भिडिअखौ आङो लाबोनाय जाबाय लाबोनायजों गेजेरजों देरहासार इस्लारि आदा जे बिथांमोना जानाखि बै मानसिखौ हमदोंमोन बेखौबो एसे नोंथांमोनखौ क्लिप सलायनो होबाय नोंथांमोना फुल भिडिअ नायनो लुबैदोंबा देरहासार इस्लारि आदानि चेनेलाव नायबानो जाबाय।